भरोसा था उनके ऊपर, उन्होंने जो इंसाफ दिलाया हमें, बाकियों को बरी किया है, अकेला सिर्फ पास्टर बजिंदर को दोषी करार दिया है रेप केस में। अनजाग्रा प्रियफोर, थारैनो नोंथांमोननो लागै मोनसे गोबां दुखुनि रादाबखौ आङो फिन लानानै फैफिनबावबाय। आङो एसे आवगायावसो भिडिअ मोनसे प्रफेट बाजिंदर सिंहनि नोंथांमोननो मोननै रादाब लानानै फैदोंमोन। दा थारैनो दिनै 2025 नि मार्च दाननि 28 दिनै प्रफेट बाजिंदर सिंहनि जिथु सोलिबाय थानाय केस दंखायोमोन, बै केसनि सायाव दिनै फाइनाल रिजाल्टआ फैबाय। आरो बे केसआनो जाहैबाय 2018 आव सासे आइजोआ एबा हिन्जावा प्रफेट बाजिंदर सिंहनि सायाव केस होदोंमोन जे बियो आंखौ रेप खालामदोंमोन, बियो मोदोमनि सोमोन्दो लादोंमोन होननानै मोनसे केस होदोंमोन। आरो बे केसनिनो दिनै फाइनाल रिजाल्ट फैबाय। आरो बे फाइनाल रिजाल्टआ जाहैबाय गोबां दुखुनांथावना जे प्रफेट बाजिंदर सिंहआ दायनिगिरि मार होननानै कर्टनि जिथु दङ आयेन, बे गासैबो बुंग्रा जाज दङ, बे जाजआ बुंबाय जे प्रफेट बाजिंदर सिंहआ थारैनो दायनिगिरि मान, जे जि आइजोआ केसखौ होदोंमोन बे सैथोमार। बे रेप केस, जबरदस्ति खालामनाय, सेक्स हेरेसमेन्ट, बे गासैबो नुजाजोब्बाय। गोबां दुखुनांथावना अनजाग्रा प्रियफोर, नाथाय मोनसे बाथ्राया जाहैबाय प्रफेट बाजिंदर सिंहआ जुदिअ बेबायदि दायनिगिरियाव गोग्लैबाय एबा दायाव खोख्लैजाबाय अलरेडि दिनै, नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय 1 एप्रिलावसो फाइनाल जागोन। बे जाहैबाय मा दन्द होनाय जागोन, जेलाव बोरै थानो गोनां जागोन, बेसेबां बोसोर थानो गोनां जागोन, मा फाइनफोर दङ, बेफोर गासैखौबो एप्रिलनि 1 तारिखआवसो कर्टआ डिक्लेयार खालामगोन। नाथाय मोनसे बाथ्राया बेनो जे सैथो जे प्रफेट बाजिंदर सिंहआ बै आइजोखौ रेप खालामदोंमोन, मोदोमनि सोमोन्दो लादोंमन, बे दिनै डिक्लेयार जाबाय, बेखौ फाइनाल खालामबाय, डिटेल्स खालामबाय। आरो बेयाव गोनो गोथो गैबावलिया, रायज्लायनांगौ बाथ्रा गैबावलिया। दिनै गोबां दुखुनांथावना मोनसे रादाबा फैबाय। जानांगौ गोबां ख्रिस्टियान बिसाफोरा प्रफेट बाजिंदर सिंहनि थाखाय आर'ज खालामदोंमोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, मोनसे बाथ्राखौ जोङो गोसोआव लानो नांगोन, बे जाहैबाय सैथोआ मा बे नुजाखागोनखा। जुदि थारैनो प्रफेट बाजिंदर सिंहआ इसोरनि नुनायाव बे खामानिखौ मावदोंमोनब्ला बेखौ बियो दोनखोमानो हाखानाय नङा, बे नुजाखानांगोनखा। दा बेयावखाय जोङो दुखु मोनब्लाबो जानाय नङा, मानोना बियो इसोरनि इच्छा बायदि खामानिखौ मावाखसै, सैताननि हास्थायनाय बायदि खामानिखौ मावबाय। दिनै जोङो थारैनो नुनो मोनमारबाय जे प्रफेट बाजिंदर सिंहआ थारैनो गाज्रि मार होननानै बियो फोरमान जाबाय। आरो गोबां लासिं सिंनिबो मोनसे बाथ्राया जाबाय, जेरावहाय गोबां ख्रिस्टियान मानसिफोरा प्रफेट बाजिंदर सिंहजों लोगोसे दङमोन, बेनि बाथ्राफोरखौ खोनासङोमोन, सासे प्रफेट होननानै बाथ्रा बुङोमोन। गोबां मोनसे लासिं सिंआ फैबाय आरो भारतनि गोबां हिन्दु सुबुंफोरा दायो ख्रिस्टियानफोरनि सायाव ब्लेमखौ लाबोबावसिगोन। दा जेखि जादिया अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैबाय जे प्रफेट बाजिंदर सिंहआ थारैनो सासे रेप खालामग्रा मानसि होननानै कर्टआ डिक्लेयार खालामबाय जे बै आइजोखौ थारैनो रेप खालामदोंमोन होननानै। आरो लोगोसेयैनो हयथ' गोबां केसफोरा जाबनानै थाबावनो हागौ, मानोना अलरेडि गोबां केस सोलिगासिनो दंखायोखा। दा बेयावहाय नोंथांमोननो गोख्रैनो बे भिडिअखौ दिन्थिफिनबावनो होननानै लाना फैफिनबावबाय। दा नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायदो जे थारैनो मा मार। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला आरो जोबनायाव नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, सोरबा गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना गालांगोन आरो लोगोसे बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामगोन, जेन बयबो बाथ्राखौ मोनथिनानै थायो, जे गोनो गोथो जाया। दे अब्ला नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिबाय, नायदो। थैंक यू। पादरी बजिंदर सिंह, जिसको लेकर एक महिला ने संगीन आरोप लगाए थे, यौन उत्पीड़न, यौन शोषण का आरोप लगाया था। बताया था कि अपने दफ्तर पर बुलाया, लंदन भेजने का झांसा दिया और कहा कि लंदन वाला दफ्तर संभाल लेना। उसके बाद चाय के अंदर बेहोशी की दवा पिलाई जाती है और उसके बाद बलात्कार किया जाता है। सब कुछ कैमरे में कैद किया जाता है, ब्लैकमेल किया जाता है, फिर महिला के साथ मारपीट भी की जाती है। और ये फुटेज भी आप देखिए कैसे सामने आई थी, जो लगातार सोशल मीडिया पर वायरल भी हो रही थी। अभी मांग है कि इसको बस से बस ज्यादा से ज्यादा सजा होनी चाहिए, 1 अप्रैल को बस ज्यादा से ज्यादा सजा होनी चाहिए इसको। यही कहना चाहूंगा, जो मानयोग हमारी अदालत, उसने बहुत न्याय का फैसला किया है। हमारे को पूरी उम्मीद थी, पर हमारी उम्मीद पे बहुत खुशी की लहर है। आज मैं ये मीडिया का बहुत बहुत धन्यवाद करता हूँ, जो आज हम ये मीडिया चैनल पे लेके जो यहाँ पे पहुंचे नेशनल में। मीडिया को बहुत बहुत धन्यवाद। What is the quantum of the sentence? करके ले गई है पुलिस और पोस्को एक्ट भी ऐड हो गया उसमें। कपूरथला वाली जो एफआईआर थी उसमें भी पोस्को एक्ट ऐड हो चुका है। एक मैसेज मैं दे दवां सारिਆਂ ਨੂੰ, देखो कोई भी किड्डी भी वड्डी ताकत होवे, ਅੱਜ ਇਹ ਜਿੱਤ ਜਿਹੜੀ ਇਹ ਆਮ ਜਨਤਾ ਦੀ ਹੋਈ ਆ।
ਇਹਨਾਂ ਬੱਚੀਆਂ ਦੇ ਪਿੱਛੇ ਖੜੇ ਆ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਜਾਣੇ अगर कोई और भी है वो भी सामने आवे ਇਹਦੇ ਨਾਲ ਵੀ ਧੱਕਾ ਹੋਇਆ कोर्ट कोर्ट हमेशा इंसाफ दिवाओगी वाल्मीकि शक्ति वाल्मीकि शक्ति बोले सोने हो श्री काले बोले सोने हो श्री काले आज ने हमें फैसला दिया है, हमें पूरा भरोसा था उनके ऊपर, उन्होंने जो इंसाफ दिलाया हमें, बाकियों को बरी किया है, अकेला सिर्फ पास्टर बजिंदर को दोषी करार दिया है रेप केस में। हाँ जी, बाकी उनको कन्विक्ट कर दिया, सजा आने वाले 2-3 दिन में सुना देंगे जी, डेट दिए। स्ट्रगल, हाँ जी स्ट्रगल कर रहे हैं। मेरे ऊपर फेक एफआईआर करी गई, हमले किए 6 महीने मैंने 49 में प्रतिभा एएसआई ने मेरे पे 14 लाख रुपए लेके एफआईआर की, रेप की, मैंने 6 महीने काटे जेल में। किस तरह की सजा की डिमांड रहेगी आपकी तरफ से? कम 20 साल होनी चाहिए। बाकी जो भी हमें विश्वास है कोर्ट के ऊपर, वो जो करेगा हमें विश्वास है। अरेस्ट कर लिया जी, और पोस्को एक्ट भी ऐड हो गया कपूरथला वाली एफआईआर में। ठीक है जी, हाँ जी, सरबजीत सिंह, हाँ जी, जीरकपुर वाला, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। सन 2018 वाला जो केस था उसमें फैसला आया जी। 7 साल स्ट्रगल किया है, लड़ाई लड़ी है, एफआईआर फेक हुई हैं, धक्के भी होए हैं, साढ़े नाल हमले भी होए हैं, सिक्योरिटी भी सानू प्रोवाइड हुई है। पूरी रात सानू पुलिस ने सौन नहीं दिता, क्योंकि उन्होंने ड्यूटी सी, उन्होंने पूरी रात साढ़े घर के बाहर पहरा ला के रखा। क्योंकि चलो मैं पुलिस का बहुत बहुत धन्यवाद करदा, हथ जोड़ के स्पैशली एसपी अटवाल सर का ते एसएसपी साढ़े ਜਿਹੜੇ ਹੈ दीपक जी का, उन्होंने बहुत बहुत धन्यवाद करदा, जो साडी सिक्योरिटी ਨੂੰ लेके इन्ना इन्होंने संगीन उन्होंने समझाया है जी। बहुत बहुत धन्यवाद।